Hello everyone, बरायबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो जायफोरा इन्टारेस्ट मोनो नायलांदोलाय एसे दिनै ब्लग हिसाबै भिडिअखौ लानानै फैनाय जादों। थ' लोगोफोर आङो बे जायगायावनो दासिमबो दङ आरो बेनिफ्राय थाङाखै आरोना। थ' आङो ओंखारगोन लासैनो बारा दिन गैला। थ' बे जायगाखौ नागारलांनोसै आरो थाबाय थानो हाला गुबुन रायजोआवबो बिराद गरम जाबाय ओरैबायदि गरमाव माने बानाय मोनोलै एसे ना। थ' बेसेबां थाबाय थाबावनो आरो बिदिनोसै नै लकेसनफ्रा बेबायदिनो आरो एसे गोजौआव दंफैयो आङो थ' भिडिअ बानायनो थाखाय स' लोगोफोर दिन्थिलांगासिनो नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बिदिनोसै बाहेरायावहाय सोमखेजोब्बाय मोखां सोखां नायजाला ओरैबायदि माने गरम ना। थ' गोसोम जाजोबो आरो बानाय मोनो बेसेबां थाबाय थाबावनो मावनो हाबालाय मोनबाय थायो रांफोरखौलाय रांखौ आरो मा नागिरबाय थाबावनो ना बानाय मोनबाय माथो एसे। थ' लोगोफोर आङो एसे दिन्थिलांगोन आरोना नायदो नै बेबायदिनो आरो जायगायाहाय एकदम गरम सान्दुङा लाजाया 38, 39, 36, 34 बिदिनो थांलाबाय थायो बिराद गोजौआवसो दंफैयो। ओरैबायदि खाथियाव माने गामि एरिया बरिया आरो थ' एसे दिन्थिबाय आंनि थानाय लकेसनखौ आं बेयावनो थायो। थ' लोगोफोर एसे रुमाव हाबनि बेवहाय माने गोबां लोगोफोर दंमोन खारजोब्बाय माने मावनो हालिया बिसोरो थ' बिनि थाखायनो खारबाय आरो रुमा खालि जाबाय आरो ना नै आं आवगोलाव दिन्थिदोंमोन बे रुमखौहाय दैया एसे नै बिदिनोसै लोगोफोर बाहेरायावहाय आङो बारा गोलाव खालामा दिनै भिडिअखौ ब्लग हिसाबै लानानै फैनाय जादों। गोबांफोरा खायफा बेबायदिनो मेसेजफोर हरो थ' एसे माने कनफिउस जायो आरोना मोजाङै माने सिनारिखौ दिन्थियाबा थ' बेखायनो आं एक्जेक्ट लकेसनाव दिनै थानानै एसे दिन्थिबाय। थ' आङो दङ तामिलनाडुआव आरो फ्राय गोबावानो जाबाय 5 मास जाबाय आरोना। आं बारा गोबाव थाबाय थानो सानाखै थ' 2025आव बाहेरायावनो फैफिनबावफिननाय जागोन नाथाय आङो एसे लकेसनखौ चेन्ज खालामनो सानदों आरोना। थ' बारा गोबाव थाबाय थाया बेवहाय आरो एसे माने जबा बारा इन्टारेस्टिं नङा थ' बिनि थाखायनो आङो चेन्ज खालामनो सानदों आरोना। सेलारिफ्रा खम मिलायनो हाया आरो जायगाया बिराद गरम आरो रुमफोरनि फेसिलिटिया बारा माने मोजां नङा आरोना। थ' गरमा बारा बेनि थाखायनो आसामावबो अबस्से गरमा जाखासिगोन जुन जुलाइ फैनो थांगासिनो दं लासैनो एप्रिल मे जुन जुलाइनिफ्रायथ' आरो दैज्लां गरम ना। थ' जियानो हक बाहेरायावनो दंफैयो उफाय गैया थाइफा थाइनै बेबायदिनो गरफा गरनै आर्निं खालामनो गोनां जायोना। थ' सोलिजोबनोबो हाया बेसेबांथो आरो भिडिअ बानायनानैबो आर्निंबो खालामनो हाया ना। थ' जियानो हक लोगोफोरा दिनै एसे सम मोननाय एसे लकेसनखौ आङो दिन्थिबाय आरोना। थ' बाहेरायावहाय बिदिनोसै बर्थमान थांनाया माने फिक्स जाबाय आरोना बेनिफ्राय ओंखारगोन लासैनो बारा दिन गैला फ्राय गेजेरावहाय बेबायदि 40-50 देससो थानो हागौ आरोना। थ' बिनि गेजेरावनो आं ओंखारलांगोन जाहैदों। लोगोफोर बिदिब्ला बारा गोलाव खालामला रुमा एकदम खालि जाबाय गोजौआव फांखा सायाव थिं खालि आरोना जोंनि रुम नङा बेयो आं एसे हाबफैबाय आरो रुमा बेबो बांद्राय बेबायदि माने गाज्रि नङामोन आरोना। थ' डिउटि घन्टाया 12 घन्टा डिउटि मावनांगौ सहस नङा 12 घन्टायावहाय थ' एसे बिनि थाखायनो चेन्ज खालामनो सानगासिनो आरोना। बेसेबां मावबावनो आरो मावबाय फैनायनिफ्रायनो माने एकदम सुटि गैया रेस्ट गैया फुरा मावगासिनो दं हामजोब्बाय आरो एसे माने देहाखौबो राननाय बायदि मोनबाय आरोना। थ' जबा बारा इन्टारेस्टिं नङा थ' बिनि थाखायनो आङो चेन्ज खालामगोन आरो लोगोफोर। थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन। आङो दिनैहाय जेबो बेबायदि आपडेट्सफोर लानानै फैयाखै ब्लग हिसाबै जास्ट खालि भिडिअखौ लानानै फैनाय जादों। थ' लोगोफोर आङो मोनाबिलि समाव लाइभआव फैनो सेस्था खालामगोन लाइभ भिडिअ लाबोनो थाखाय।
थ' कानेक्ट खालामोब्लानो जाबाय एसे। थ' लोगोफोर बिदिब्ला गोजोनथोंसै। जोबोद गरम बोथोराबो बारा खिबाय थानो बायोना। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।